लोगोफोर मानिनो गोनां जे मिथिंगाया गावनि समायना महरजों गोसोखौ मुहि होनायाव जेबो उन जानानै थायाखै नाथाय बिदिबो नङा जे जों सुबुं माहारिया उन जानानै दं नंगौ लोगोफोर जोंनि सुबुं माहारियाबो गावनि दाफुंनायजों जोंखौ बेलखेबान जाहोयो जेरै दिनैनि नैबे फाग्ला फाग्ला बिल्डिं बानायनायखौनो नायदो जायनि दाथाया ओरैबादि सोमोनांथाव जे बेखौ नुना बयबो वाव बुंगोन ओंखायनो लोगोफोर नोंथांमोननि सेराव नैबे भइस अफ बड'सिनला नोंथांमोननि सेराव बुहुमनि गोमोथाव बिल्डिंसफोरखौ दिन्थिनो नागिरदों जायखौ नुना नोंथांमोना वाव बुंगोन बास नोंथाङा बेखौल' खालाम भिडिअखौ लाइक खालामना आंनि मटिभेसनखौ बारायनानै होब्लानो जाबाय द मन्ट्रियेल बायोस्फियर तो लोगोफोर गिबियावनो नैबे केनाडायाव थानाय दुलुर महरनि स्टिल स्ट्राक्चारखौ नायग्रोदो नंगौ लोगोफोर नोंथाङा बेखौ नुनानै गोमोहाबदों जानांगौ नोंथाङा बेखौ सानदों जानांगौ जे बेलाय मा तो लोगोफोर बेयो मोनसे एनवायरनमेन्ट मिउजियाम जायखौ आमेरिकानि मुंदांखा आर्किटेक्ट बकमिनिस्टर फुलारा एक्सपो 67 मायथाइयाव बाहागो लानो थाखाय 1975 मायथाइयाव बानायदोंमोन तो लोगोफोर एनवायरनमेन्टेल मिउजियामाव जेसेबांनो गोजोन एसेबांनो गोमोथावबो नुनो मोनगोन मानोना बेयो गासै स्टिलजोंनो दाजानाय आरो बे गासै बायोस्फियाराव स्टिलनि मोनथाम खनाजों दानाय जादों जायनि जाहोनाव बियो जायखिजाया बियो गावखौनो थोंगोर गोख्रों लाखिनायाव गोख्रों मानिनाय जायो आरोबाव बेखौ स्टिलजोंल' बानायनायखाय जोबोद समायना आरो गोमोथाव नुयो मानोना जेब्ला हरनि समाव लाइट फोजोङो थ' बेनि महरा आरोबाव नायनो समायना जायो द क्रेजी वे टु मेक लोगोफोर नोंथांमोना बे न'नि मुंखौ जेसेबांनो फाग्ला खोनादों एसेबांनो फाग्लाखा बे न'आ आरोना बेसे बे न'नि बागै बुङोब्ला बेनि इंलिश ओंथिया जायो क्रक्ड हाउस यानि खेंख्रा-खेंख्रि न' जेरै बेबादि मुं महराबो बेबादिनो जेरैबादि नोंथाङा गावनि मेगनजोंनो नायना लानो हागोन बे न'नि महरखौ माबोरै खेंख्रा-खेंख्रि दादों बेसे लोगोफोर बे न'नि सिङाव मा दं बे फाग्ला न'नि सिङाव शपिं सेन्टार रेस्टुरेन्ट अफिसफोर आरो रेडिअ सेन्टारफोर दंबावलायोसो आरोबाव बे बिल्डिंनि गोलावनि बागै बुङोब्ला 43 फुट गोजौ आरो लोगोफोर बे बिल्डिंआव जेबो स्ट्रेट लाइन गैया आरो बियो गिथाव बाथाव कार्बस ब्लकजों दाजानाय पोलेन्डआव थानाय बे बिल्डिंआ 2004 मायथाइयाव दाजादोंमोन सिजर्निस्की आरो जेलेस्की बिथांमोनजों दाजानायमोन बिथांमोना बे बिल्डिंखौ फेरिटेलनिफ्राय इन्सपायार जानानै बानायदोंमोन जायनि उनाव बे दाथाया बुहुमाव खेंख्रा-खेंख्रि हिसाबै सिनायथि होजायो आरो बुहुमनि सबसे आजिबो गोरिब न'नि मादाव बे बिल्डिंआ टपआव फैयो मानोना बेखौ नायोब्ला बिदि नाङा जेन बियो थारैनो बिल्डिं मार वन्डार वर्क्स लोगोफोर इउनाइटेड स्टेट्सआव थानाय बे गोमोथाव बिल्डिंखौ नाय जाय नोंनि साननायनिख्रुइबो देरसिन जेसेबां गोमोथाव जों बायजोनिफ्राय नुयो एसेबांनो गोमोथाव बेनि सिङावबो जेरैबायदि नोङो गाव नायना लानो हागोन बायजोनिफ्राय उल्था आरो बायख्ला बायख्लि बायदि जायखौ नायना ओरैबायदि नुयो जे फुरा बिल्डिंखौनो उल्था खालामना दोननाय बायदि आरो बियो बायफ्लेनाय नाथाय नोंथाङा बे बिल्डिंनि सिङाव हाबनाय लोगो लोगो ओरैबायदि आलादा एक्सपिरियेन्स मोनगोन मानोना लोगोफोर बे न'खौ एन्टारटेनमेन्ट आरो एजुकेसननि थांखि लानानै बानायनाय जादों तो लोगोफोर नोंथांमोना मोनथिनो ला बे न'खौ फुलथ' एन्टारटेनमेन्टनि थाखाय बानायनाय जादों जायनि मेन पर्पसआ जादों रंजानायजों लोगोसे बैज्ञानिक गोमोथाव मुलुगनिफ्राय सोलोंथाइ मोननो हायो जायनि सिङाव 3D लेब साइन्टिफिक लेब दं गासै रंजाथावना आगजुफोरबो दंफायो जायखौ आबुं रोखोमै बिगियानखौ केन्द्रआव लाखिनानै महर होनाय जादों थामहिनबा नोंथाङा बे सिङाव हाबनाय लोगो लोगोनो बिगियाननि गोदान बुहुमाव सहैगोन जेराव गोदोनि टेकनिकेलजों दाजानाय ओरैबादि आगजु नुगोन जाय नोंखौ गोमोहाब होनानै दोनगोन लोगोफोर नोंथाङा आंनियाव सोङो थ' आंथ' बुंगोन बे जायगायाव खनसे नङा खनसे थांनानै नायनांगौ मानोना बायजोनिफ्रायथ' गोमोथावानो बेजों लोगोसे नोंथांखौ इन्टारनेल एक्सपिरियेन्स होगोन कासाडो पेनेडो थ' लोगोफोर नैबे पुर्तुगालाव थानाय नुफेरै बिल्डिंखौ नायदो नोंथाङा सानदों जानांगौ बेलाय मा बिल्डिं नाथाय लोगोफोर बेयो खायसे बिल्डिंनिख्रुइबो खम नङा आरो बेखौ बानायनायाव 2 बोसोर सम नांदोंमोन आरोबाव बेखौ नायनानै नाङो जे आर्किअलजिकेल डिस्कभारिफोर बादि नाथाय बिदि नङा लोगोफोर मानोना बेखौ 1975 मायथाइयाव बानायना 1977 आव दिहुनो बेखौ बानायगिरिफ्रा बेखौ गावनि हलिडे डेस्टिनेशन फालिनो बानायदोंमोन आरो बे थांखियैनो बेखौ उदां जायगायाव बानायनाय जादोंमोन नाथाय लोगोफोर बिदि नङा जे जों जेरै सानो एरैनो जाफुङो बेनि थाखायनो दायो बे फिसा समायना न'खौ मिउजियाम हिसाबै बाहायो जेराव गोबां जायगानिफ्रायनो बोसोर नाङैनो रंजानो फैयो आरो गोबां सुबुंफ्रानो बे अन्थाइजों बानायजानाय न'खौ नायनो फैयो जायनि सिङाव गोबां रोखोमनि दाथाय नुनो मोनगोन आरो नोंथाङा जुदि बेवहाय फैनायनि प्लेनिं खालामदोंब्ला बेवहायथ' गासैबो थिगानो किन्तु बेवहाय इलेक्ट्रिसिटि गैया नाथाय हरनि समाव बेयाव थांनाया एसे मोजां जानाय नङा बाखि नोंथांनि गोसो नोंथाङा बे अन्थाइजों दाजानाय न'खौ हराव नायनो लुबैदोंब्ला नोंथांखौ सोर हमथानो हानो लटास टेम्पल लोगोफोर दायो फैदो जोंनि भारत हादराव बे गोमोथाव बिल्डिंआव
जायनि बागै जों गोबाङानो मोनथियो मानोना बे दिल्लीयाव थानाय लटास टेम्पलआ गोमोथाव दाजानायनि थाखाय बुहुमनाङैनो मुंदांखा। बे समायना भारत हादरनि टेम्पलखौ 27 बिखुंजों दानाय जादों आरो बेखौ 3 बाहागोआव राननाय जादों। ओंखायनो जे गुथा दरखं जायो। लोगोफोर बे टेम्पलआव 2500 निख्रुइ बांसिन सुबुं हाबनो हायो। बे टेम्पलआ दासान्दिनि थाखाय खुला दं। बेवहाय जायखिजाया धोरोमनि सुबुंफ्रानो हाबनो हायो। जायनि जाहोनाव बे सोमोनांथावना टेम्पलखौ बुहुमनाङैनो नायनो फैयो। आरो लोगोसे 2001 मायथाइनि CNN नि बायदिब्ला बेयो बुहुमनाङैनो बयनिख्रुइबो बांसिन नायजानाय जायगा। आरो बे सोमोनांथावना डिजाइननि थाखाय दिल्लीयाव गोबां बान्थाबो मोनदों। आरो बेखौ बानायगिरिफोरनिसिम बान्थाया फुरा हाक दं मानोना बेखौ बानायगिरिफ्रा ओरैबादि बानायदों जे जायखिजाया सुबुंखौनो गोमोहाब होदों। द केन्सास सिटी पाब्लिक लाइब्रेरी। लोगोफोर दानि गोदान मुगायाव सोर मोदलाया बेफोरबादि जायगायाव थांना बिजाब फरायहैनो मोजां मोनो आरो जेरैबादि टेक्न'लजि बांगासिनो बेखौ नुनानैथ' ओरैबादि नाङो लाइब्रेरी मिउजियामा मुखुब जानानै थागोन। नाथाय बे केन्सास सहराव थानाय लाइब्रेरिया एसे आलादा मानोना बेनि बिल्डिंखौ नुनानैनो मानसिफ्रा सिङाव हाबलांनो गोसो जायो। थारैनो नंगौ लोगोफोर। बे लाइब्रेरिनि मोखां फारसे खायसे बिजाबफोरनि स्ट्राक्चार बानायना दोननाय जादों जेरैबायदि नों गाव नुनो मोनदों। 1853 मायथाइयाव बानायनाय बे लाइब्रेरिनि सिगां पार्किं एरियानि बाहागोआ फुरा बुक सेल्फ बादि नुयो। थामहिनबा टाउनजों थांनाय गासै सुबुङानो बे जायगाखौ आलादा नुनो मोनो। जायनि बांसिन जाहोना जादों इउनिक स्ट्राक्चार। मानोना बेफोरबादि लाइब्रेरिखौ दिनैसिमबो बेफोरबादि डिजाइन होनो सानाखै जानांगौ। एट'मियाम। लोगोफोर बेयो थारैनो सोमोनांथाव सोरजिथाय मानोना बे समायना बिल्डिंआ जायखिजाया सुबुंनि गोसोखौ गावनि फारसे बोगथाबना लानो हायो। ब्रुसेल्स वर्ल्ड एक्सपोनि थाखाय 1958 मायथाइयाव बे बिल्डिंखौ बानायनाय जादोंमोन। बे गोमोथाव आर्किटेक्चार आरो स्ट्राक्चार गासै बेफोर गोनांथिया दं जाय सासे सुबुंनि एन्टारटेनमेन्टनि थाखाय गोनांथि जायो। लोगोफोर बेयाव स्टिलनि 18 मिटार डायमिटार गोनां 9 गेदेर गेदेर दुलुर दं जाय आयरन क्रिस्टेलजों मोनसे आयरनफोर बादि मोनसेनि उनाव मोनसे गासैजोंबो कानेक्सन दं। जेराव रेस्टुरेन्ट स्पर्ट्स एरिया गोबां आलादा आलादा सेक्सन दं जाय गासै स्फियारजों लोगो नांनाय। जेराव बयनिख्रुइ देरसिन स्फियार बेयाव रेस्टुरेन्ट बानायनाय जादों मानोना बे बिल्डिंनि टपआव जिरायना समायना नुथायजों लोगोसे जानायनि मजा मोनो। लोगोफोर बे समायना बिल्डिंआव हाबनाय लोगो लोगोनो नों गावखौनो बबेबा गोदान बुहुमाव फैनाय बादि मोनगोन मानोना बे बिल्डिंनि गासै स्फियारानो आलादा आलादा समायना जेराव नों आंहा थांनो लुबैगोन। नटिलास हाउस। थ' लोगोफोर नोंथांमोना शंखखौथ' गोबां नुबाय जानांगौ नाथाय नों मालाबा शंख महरनि बिल्डिं नुफेरबाय दा? नुफेराखैब्ला नै बेयावहायनो नायनानै लादो। बे गोमोथाव बिल्डिंआ मेक्सिक'आव दं जायखौ जोबोर मोजां खायदा आदबजों डिजाइन होनाय जादों। बेनि सिंनि नुथाय जा बेनि बायजोनि नुथायानो जा मोननै नुथायाबो जोबोर समायना। लोगोफोर बे बिल्डिंनि स्ट्राक्चारखौ सिमेन्टजों बानायनाय जादों। बेनि उनाव बायजोनि सोमोनांथाव स्ट्राक्चारखौ बानायनो थाखाय स्टिलनि हेफाजाब लायो आरो बेखौ कंक्रिटनि हेफाजाबै आबुं खालामनाय जायो। बेनि उनाव शंखनि समायना जोंनि गोसोखौ बोथाबनो हानाय न'। कंक्रिटआ इटानिख्रुइ एसे गिलिर जायो आरो बेयो आर्टस्किउनिफ्राय न'खौबो रैखा खालामनानै लाखियो। आरोबाव बेजों बानायजानाय न'खौ समायनाबो नुयो जेरैबायदि बे नोंथाङा नायनो हायो जेरै बायजोनिफ्राय गोबां रं बिरं आरो बेवहाय इन्द्रधनुषनि गासै गाबानो आयनाफोर बादि नुजादों जाय गासैनि गोसोखौबो गावनि फारसे बोगथाबना लांनो हायो। आरो बेवहायनो बेनि स्ट्राक्चारनि बागै बुङोब्ला बेबो खायसे 5 स्टार हटेलनिबो खम नङा। हेबिटेट 67। लोगोफोर नोंथाङा बे समायना जायगाखौ नुनानै ओरैबायदि नांदों जानांगौ जे उन्दै गथ'फोरा ब्लकखौ जाबनानै गेलेनाय बायदि मोनदों जानांगौ मानोना बेनि दाथाया बेफोरबायदिनो आरो बेयो खुनु रोखोमनि पाब्लिक बिल्डिं नङा मानोना बे समायना जायगायाव सुबुंफोर थायो। नंगौ लोगोफोर नोंथाङा थिगखौनो खोनादों। बे जायगाया केनेडायाव मोनसे हाउसिं कमप्लेक्स जायखौ केनेडियान आर्किटेक्ट मोसे सेफ्टिया बानायदोंमोन। लोगोफोर बे समायना हाउसिं कमप्लेक्सखौ एक्सपो 67 नि समाव बानायदोंमोन। बे गोमोथाव बिल्डिंआ गासै रोखोमनि फेसिलिटिसखौ मोननो हागोन आरो बेखौ गोमोथाव बानायनायजों लोगोसे बेनि सिंनि स्ट्राक्चारफोराबो खम नङा जायखौ नुनानै गासै सुबुङानो बे गोमोथाव न'आव थाहैनो गोसो जाथारगोन। वेसे नोंथाङा बे गोमोथाव बिल्डिंआव नों गावनि सिमांनि न'खर दानो मोजां मोनगोन मानोना नोंथांखौथ' आं मिथिया खिन्थु आंथ' बेयाव थानो मोननायब्ला जादों। एडेन प्रजेक्ट। लोगोफोर नोंथांमोना दाहालागै सोमोनांथाव आरो समायना आर्किटेक्ट स्ट्राक्चारफोरखौ नुबोदों। थ' लोगोफोर गासैबोदि जों जिबिनि थाखाय बानायजायो बे गोनांथि नङा लोगोफोर। दायो जेरै नोंथांमोना एडेन प्रजेक्टखौनो नायनानै लादो बेयो मिथिंगानि मोनसे समायना मेन मेड गार्डेन। लोगोफोर बे इंलेन्डआव थानाय बे मेन मेड गार्डेनआ गोबां सरप्राइज मानोना बेयो स्टिलनि फ्रेमनि सायाव प्लास्टिकजों कभार होनाय जादों। ग्रीन हाउस प्रजेक्ट जायनि सिङाव आलादा आलादा मिथिंगायारि नुथाय खालामदों। बेनि थाखायनो बेनि सिङाव मोननै बाय'मण्डल दं जेराव फारसेजों रेन फरेस्टनि नुथाय आरो गुबुन फारसेजों मेडिटेरियान कन्डिशनखौ बानायनाय जादों। बेजों लोगोसे गोबां प्लान्टसफोरखौ उदाङै लाखिनाय जादों।
मानोना गासै रोखोमनि स्पेस इंलेन्डआव बे मेन-मेड गार्डेनाव गोरलैयै रज'नो हायो। लोगोफोर, प्लास्टिक आरो स्टिलनि कम्बिनेशनजों दाजानाय बे खोथाया थारैनो आलादा, मानोना बेखौ मिथिंगाखौ लानानै जे बानायनाय जादों, मानोना बेयो बयनिख्रुइबो आलादा एक्सपिरियेन्स होथारो। थ' लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। बे भिडिअ'खौ बोरै नांखो कमेन्ट खालामनो दाबावखा लोगोफोर। बेफोरबायदिनो इन्टारेस्टिं भिडिअ नायबाय थानो थाखाय जोंनि भिडिअ'खौ शेयार, लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो दाबावखा लोगोफोर।